कभार खालामनो बागै थांनाय 11 तारिख सालमारिब अ मासनि कायसा गतनांखा जरिहान चौधरी पारा रामभद्रनि जिनि स्कुलाव फरायथ'नाय सोराय फिसा मांनै बुरै फिसा आरो अमरपुर कायसा मेला बेरायनायनि थां थानायाव सोलाराव मांनै बरनो लाङै थाङै बरनो जे बरबाय जे व्यवहार हामिया खालायखा बरनो जेबाबे अमक खालायखा शारीरिक टर्चार खालायखा आबनतयै जों आबरनि फेमिलि बेजों खावसाना फेमिलि जों त्रिपुरा सुबालायबुथु सेन्ट्रेल कमिटि करबक डिभिजन कमिटिनि सर जे ताबो नरकनि बखाक्तै नरकनि चोबलाय बुथुनि बखाक्तै जे अ माहाय रमफ्रेनाय रकनो तामो पानिशमेन्ट हेकबो तामो साधारण नामसो एक्चुअली कालप्रिट बा आसामी बनि कोनो धर्म करे बनि कोनो जात करे जे कोनो जातिनि फानंनि माने जे कोनो धर्मनि ग्रुप फानंनि आमाय कालप्रिट ना जों सियोर अबশ্যই जों सुबालायबुथुनि उंनि नायो बनि जे माने सर्वोच्च पानिशमेन्ट जेटा मानथाय जे पस्को आइन फांथै बा जे बिनि एकदम सर्वोच्च जे पानिशमेन्ट आमहाय पानिशमेन्ट जों नायो एवं जे अम तमाहिनाय आमहाय बिपद कलायजाक फेमिलि एवं सराय बरता ताबो फरायना समय बरनो जों फरायनानि नांखाय जदि बर फरायनाय नायखायखा जों जत सम्भव जोंनि बिसिंथे जों चेष्टा खालायनाय बरनो हस्टेल बा व्यवस्था खालायो आगतलार साइडआव जुदि माखांखाय आमहाय खालायो जों सालायनाय हायर अथरिटी बाय बरनि जे बीएसएम बीएसको दङ बरबाय जों सालायै जदि बर फरायनाय दङ जों फरायनाय व्यवस्था खालायनाय ओंखाय जे कालप्रिट बनमो जों नायो जेबाबे हक आम बेसि बालुया खालायो जों बरनो रमै बरनो जे पानिशमेन्ट नांथाय आ पानिशमेन्टआ रोखोम ना जों सुवालायबुथुनायखौ जों डिमान्ड खालायो सर सोशल मीडिया नि बिसिंतै गोबांमा जत बर गया जत कम्युनिटी नि बर गया खरकसा खरकनि जे वानसुंग हामिया वानसुंनाय रक कम्युनिटी तै लायो जे कक सालाय तंगो रियां जमातिया आबो हायरकनि फेव आबननि नि बखते कक सर मुंता मत एक्चुअली आबो बेलाय हामिया आं जे पयलानो थाका कालप्रिटनि कोनो धर्म करे जाति करे तो अबनतै जों जदि जातिगत थांलायखांखाय आबो सिनि बागै सिनि जे त्रिपुरा हानि जे त्रिपुरा सा दंनाय बागै कायसा बेलायके हामिया एकटा सिलिं खुंसा आमहाय कायसा उंनाय जों वानसुगो आमहायनो जों वानसुयावै एक्चुअली जे कालप्रिट जे हामिया खालायनाय जे सामु हामिया आनि आं फांथो नों फांथो बे अयनो कोनो बर' फानंथो आबनो जों जेबाबे हक जों बनो पानिशमेन्ट खालायनांनाय फांथो बे अयनो कोनो बर' फानंथो आबनो जों जेबाबे हक जों बनो पानिशमेन्ट खालायनांनाय आबनतै जों दुसारुप खालायलायै जातिगत तैयावै राजनीतिगत तैयावै धर्मगत तैयावै जों खानसा खालायै सामु खालायखांख्लाय जोंनि समाज एमनैसो जों जोंनि समाज कायसा तमाहायनाय अबुर जबुर हायनि बागै आं जों वानसुगो जे आमहाय वानसुलायगो जों जत फायदि आमहाय कालप्रिट निनि आनि हिनियावै जाति धर्म तैयावै जों बरनो शास्ति रोनाय शास्ति रोवै जोंनि समाज तमा त्रिपुरा तमा रियां तमा जमातिया तमा चाकमा जेकुनो समाजे जाते अमहाय कोनो घटना उनियातै आबनो सोंनाय सर चोबलाय बुथुबो तिनि और साबा फाय मानजा फैया चोबलाय बुथुबो तिनि सिनि पुमां सिनि इस्रामयलनि करबक इस्रामयलनि पुमां लसन कृष्ण त्रिपुरा आं सेन्ट्रल कमिटिनि ट्रेजारार करबक डिभिजननि प्रेसिडेन्ट आं दामोदर त्रिपुरा सिनि भाइस प्रेसिडेन्ट करबक डिभिजन कमिटिनि एबा सिनि सेक्रेटारि करबक डिभिजननि सिनि भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रल कमिटिनि जों थायखा सिनि टे मेम्बारफोर दङ जों बेबागनो फैयो पारानि रुवाजा टाइमा बरावबो दङ बर' सहकारिनि आरो फैयो हामबायसा ब रियां ब जमातिया ब देबरमा ब त्रिपुरा ब चाकमा ब वांगनि कोनो जात करे आसामी ब ख्रिस्टान ब हिन्दू ब मुस्लिम आबोनि कोनो धर्म करे आसामी नबो कालप्रिट आमहाय कालप्रिटनो जोंबो नायो शास्ति नंगौ जे बिनि पाठ्यक शास्ति मावनाय जों बनो नायो आइन बगे जों मेराबाय खालायनाय जोंबो खुसखबर लागाय दङ उस्तांबो जों मेरानि बीएसएम बाय खालायका मालायका एमने तो फेसबुक माखा एवं जे दिनो घटना ओ दिनो अब मेला राय भाई मोबाइल कॉल खेले मेला राय बोलते प्लानिंग मुंसे मेलारा मेला रे जमातिया भाई कॉल खेले मेला सुखे गुरे दे फोन बजे चले जो माल है
Sanmuke jugal tomatya. Malay sangkuma beri beri lenai pasnya plake. Plan loge ko skuti to kibo. Je tu namo jugo. Tumne unko bai thambele ni ya. Je haro samon kause. Skuti bai bhaji beri kana ye ko to khale ha. Al ke sagure phele kana. Mane breke mi inke abo club e fos kangwa bani sale sale mo. Facebook ro ben kharo ko ne pe mo. Muksin ale to. Nu teu thai sile ya ko. 아나 알았다. 아자 알았다. 아자 그 비로지. 아, 아버지 비로지. Okay, angkai Central Committee TCB ni KCA, angkai Tripura Subalai Butu sini Korbu Division itu angkai Secretary, ya President, bukan Secretary, angkai senior member, bukan Vice President. তারপরে আমি আলাদা পরিচয় আং ইন্সপেক্টর অফ স্কুল আইএসএ বলো স্কুলে আবার সিন্ধু স্কুল আন্দারন করি বস রেনে মুখে আং সিনে আমি চাই ওই হাওনে ক্লাস কে মত হলো স্কুল নেই যে তাকে जों যে খানামানে যে পত্র পত্রিকা নুখা সংবো যে অরখা মহাই কাছে অ্যাক্সিডেন্ট হতা অ্যাক্সিডেন্ট বলতে আমরা অ্যাক্সিডেন্ট না বন্ধুতে जों मेराव गाव मालामा थांनो खालामनो